गेजेराव लानानै फैदों मोस्ट वान्टेड केनाराम बसुमतारीनि बिग ब्रेकिं आपडेट नंगौ बे समाव नोंथांमोना मिथिगौ दे थांनाय 6 दानसो सिगां उदालगुरि जिल्लायाव इनकाउन्टार मोनसे जाथाय जादोंमोन आरो बे इनकाउन्टाराव लोब्बा थानाय केनाराम बसुमतारी बिथाङा फिन आरोबाव आसाम पुलिसनि आखायाव इनकाउन्टार जानायनि खौराङा गोसारगासिनो दङ नंगौ बे समाव फिन फोरमायबावो दे नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे बिग ब्रेकिं आपडेट मोस्ट वान्टेड लिस्टआव नुजाथिनाय एबा फारिलाइयाव फैनाय केनाराम बसुमतारीया आसाम पुलिसनि आखायाव इनकाउन्टार नंगौ बक'नि लामपारा ओनसोलाव ATM लुटिनो थांनाय जाथायाव लोब्बा गोनांलाय आसाम पुलिस बिफाना बे समाव इनकाउन्टार खालामदोंनानै बे समाव सुलुंनिफ्राय मोनना एबा मिथिना मोननाय जादों नंगौ बिग ब्रेकिं आपडेट मोस्ट वान्टेड लिस्टआव सिखारनाय एबा मोस्ट वान्टेड लिस्ट फारिलाइयाव थानाय केनाराम बसुमतारीया ATM लुटिनो थांनायाव लोब्बा थानाय सन्देहआव आसाम पुलिसनि आखायाव इनकाउन्टार जानांदों आरो बे इनकाउन्टाराव आसाम पुलिसनि बे गुलि एबा आसाम पुलिसनि इनकाउन्टाराव केनाराम बसुमतारीनि सोलेराव एबा देहायाव गुलि नांनानै बे समाव GMCHआव देहा फाहामथाय लागासिनो दं होननानै बे समाव माखासे माने सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों नंगौ बे समाव नोंथांमोना गोसोआव दं दि एबा नुखाबाय दि थांनाय 6 दान सिगांसो उदालगुरि जिल्लायाव मोनसे इनकाउन्टार जादोंमोन आरो बे इनकाउन्टाराव लोब्बा थानाय आरो केनाराम बसुमतारी मोस्ट वान्टेड आरो बे उदालगुरियाव इनकाउन्टार जाथायनिफ्रायनो मोस्ट वान्टेड लिस्टआव सिखारदोंमोन केनाराम बसुमतारीनि मुङाबो आरो थिग बेबायदिनो फिन आरोबाव बक'नि लामपारायाव ATM लुटिनो थांनाय जाथायाव खारनो नागिरनायाव एबा खारनायाव आसाम पुलिसनि आखायाव इनकाउन्टार जादोंना बे समाव माखासे माने सुलुंनिफ्राय मिथिना मोननाय जादों आरो बे समाव इनकाउन्टार खालामजानाय केनाराम बसुमतारीया बे समाव GMCH देहा फाहामसालियाव देहा फाहामनाय जागासिनो एबा फाहामथाय लागासिनो दं होननानै जों सुलुंनिफ्राय मिथिना मोननाय जादों नंगौ बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे बिग ब्रेकिं आपडेट केनाराम बसुमतारी जाय मोस्ट वान्टेड लिस्टआव सिखारदोंमोन एबा मोस्ट वान्टेडनि लिस्टआव दंमोन केनाराम बसुमतारी उदालगुरि जिल्लानि जा केनाराम बसुमतारी उदालगुरि जिल्लायावबो थांनाय 6 दानसो सिगां केनाराम बसुमतारीजों लोगोसे आरो सासे डकाइति मोस्ट वान्टेड डकाइति इनकाउन्टार जानानै जिउ जोबदोंमोन आरो बे जिउ जोबनायजों लोब्बा थाफानाय केनाराम बसुमतारीया बे समाव बक'नि लामपारा होननाय मोनसे ओनसोलाव ATM लुटिनो थांनाय समाव आसाम पुलिसनि आखायाव इनकाउन्टार जादों होननानै बे समाव माखासे सुलुंनिफ्राय मिथिना मोननाय जादों खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीब बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोस्ट वान्टेड केनाराम बसुमतारीनि बिग ब्रेकिं आपडेट नंगौ बे समाव नोंथांमोना मिथिगौ दे थांनाय 6 दानसो सिगां उदालगुरि जिल्लायाव इनकाउन्टार मोनसे जाथाय जादोंमोन आरो बे इनकाउन्टाराव लोब्बा थानाय केनाराम बसुमतारी बिथाङा फिन आरोबाव आसाम पुलिसनि आखायाव इनकाउन्टार जानायनि खौराङा गोसारगासिनो दङ नंगौ बे समाव फिन फोरमायबावो दे नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे बिग ब्रेकिं आपडेट मोस्ट वान्टेड लिस्टआव नुजाथिनाय एबा फारिलाइयाव फैनाय केनाराम बसुमतारीया आसाम पुलिसनि आखायाव इनकाउन्टार नंगौ बक'नि लामपारा ओनसोलाव ATM लुटिनो थांनाय जाथायाव लोब्बा गोनांलाय आसाम पुलिस बिफाना बे समाव इनकाउन्टार खालामदोंनानै बे समाव सुलुंनिफ्राय मोनना एबा मिथिना मोननाय जादों नंगौ बिग ब्रेकिं आपडेट मोस्ट वान्टेड लिस्टआव सिखारनाय एबा मोस्ट वान्टेड लिस्ट फारिलाइयाव थानाय केनाराम बसुमतारीया ATM लुटिनो थांनायाव लोब्बा थानाय सन्देहआव आसाम पुलिसनि आखायाव इनकाउन्टार जानांदों आरो बे इनकाउन्टाराव आसाम पुलिसनि बे गुलि एबा आसाम पुलिसनि इनकाउन्टाराव केनाराम बसुमतारीनि सोलेराव एबा देहायाव गुलि नांनानै बे समाव GMCHआव देहा फाहामथाय लागासिनो दं होननानै बे समाव
माखासे माने सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों नंगौ बे समाव नोंथांमोना गोसोआव दं दि एबा नुखाबाय दि थांनाय 6 दान सिगांसो उदालगुरि जिल्लायाव मोनसे इनकाउन्टार जादोंमोन आरो बे इनकाउन्टाराव लोब्बा थानाय आरो केनाराम बसुमतारी मस्ट वान्टेड आरो बे उदालगुरियाव इनकाउन्टार जाथायनिफ्रायनो मस्ट वान्टेड लिस्टआव सिखारदोंमोन केनाराम बसुमतारीनि मुङाबो आरो थिग बेबायदिनो फिन आरोबाव बक'नि लामपारायाव ATM लुटिनि थांनाय जाथायाव खारनो नागिरनाय एबा खारनायाव आसाम पुलिसनि आखायाव इनकाउन्टार जादोंना बे समाव माखासे माने सुलुंनिफ्राय मिथिना मोननाय जादों आरो बे समाव इनकाउन्टार खालामजानाय केनाराम बसुमतारीया बे समाव GMCH देहा फाहामसालियाव देहा फाहामनाय जागासिनो बा फाहामथाय लागासिनो दं होननानै जों सुलुंनिफ्राय मिथिना मोननाय जादों नंगौ बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे बिग ब्रेकिं आपडेट केनाराम बसुमतारी जाय मस्ट वान्टेड लिस्टआव सिखारदोंमोन एबा मस्ट वान्टेडनि लिस्टआव दंमोन केनाराम बसुमतारी उदालगुरि जिल्लानि जा केनाराम बसुमतारी उदालगुरि जिल्लायावबो थांनाय 6 दानसो सिगां केनाराम बसुमतारीजों लोगोसे आरो सासे डकाइति मस्ट वान्टेड डकाइति इनकाउन्टार जानानै जिउ जोबदोंमोन आरो बे जिउ जोबनायजों लोब्बा थाफानाय केनाराम बसुमतारीया बे समाव बक'नि लामपारा होननाय मोनसे ओनसोलाव ATM लुटिनो थांनाय समाव आसाम पुलिसनि आखायाव इनकाउन्टार जादों होननानै बे समाव माखासे सुलुंनिफ्राय मिथिना मोननाय जादों।